जोंनि बड'लेण्ड हालामनि जे मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय। थ' जोङो निलिबारि गामि हिसाबै जे खुंगा 25थि रंजालि बैसागु लोगोसे रुपथि मायथाइ फोरबो फालिथाय 2025 मायथाइ गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि जों देग्लायबो जे 14 आरो 15 एप्रिल खालि साननैनि हाबाफारि लानानै जों रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै जोङो खुंनो जों लाहार फाहार खालामगासिनो दङ। जोंनि बे 25 बोसोर रंजालि बैसागु खुंबोनायाव सम आरो बोथोरजों लोगोसे बिनि थासारिखौ सोलायनानै जे बे समाव मोनसे समाव जे समनि बा जायगानि जे थासारि बेखौ जोङो बेरखांहोनो आरो उननि जेनेरेसनाव जोङो बोरै जोङो इयुनफोरनो माबा मोनसे लामा दिन्थिलांनो बेनि मोनसे हाबाफारि लानाय जायो। दा बेखायनो देग्लायबो जोङो बे 25 बोसोरनि उनावहाय जोंनाव मोनसे जारिमिनारि मोनसे जोङो दिन्थिसिन जोंनि बे ओनसोलाव खालामनो नागिरदों। थ' गामिनि रोंगौथिफ्रा बेसेबां आवगायखो बे जोंनि मोनसे गेदेरथार दिन्थिसिन जोंनि सोर सोर मानसिया अबदान खालामनानै बे क्लाबखौ फोथांदोंमोन, बे रायजोखौ गायसनदोंमोन, बोरै बे जायगायाव जोंनि निलिबारि गामिया थाफैखो, बोरै जोनोम जाखो, बेफोरनि गोबां गुवार जारिमिनखौ जोङो बै समाव मोनथियामोन। नाथाय जोङो बैसागु बे सिलभार जुबिलि खुंनायनि गेजेरजों बेखौ जोङो जोंनि आगुनि जि माखासे गोरों गोरा सुबुंफोर बेफोरखौ लानानै जोङो बेरखांहोदों। बेनि थाखाय जों मोनसे लाइसि जों देग्लाय बोसोराव माबा जोंहा दैमु निजिरा लाइसि जों बेखौबो सेबखांबाय। दा बिनि गेजेरजों जों मोनसे मा लाबावनो नागिरदों जे जोंनि बर' हारिया बे ओनसोलाव जोङो गोबां माखासे मानसिफोर खना खनला माखासे बिफानफ्राव थानानै गोबां हाबाफोर मावदों बर' हारिनि समाजनि थाखाय। जेरै आबादारिफ्राव जा हारिमुआबावनो बा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायावनो जि मोनसे भिक्टिमाइज जाबोनाय मानसिफोर बेफोरखौ जों मोनसे जारिमिनारि लाबोनो हायाखैमोन बा सनमान एबा मान जों होबोलायनो हायाखैमोन। दा बेफोरखौनो जोङो फिसा फिसा माखासे साइटेसननि गेजेरजों जोङो मोनसे मान बिलाइ बावलायनो जोङो थांखि लादों। जेरै बिनि गेजेराव जों हांख्रायदों सुलेखा जोंनि बर'नि मोनसे हारिमुनि मोनसे गिदिर गान खनगिरि बेखौ जोङो जोंनि नैबे रुपथि मायथाइयाव लेंहरनानै जों बेनो जे मोनसे मान बिलाइ गथायनो मोनगोन बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। आरो बेनि गेजेराव दङ जों बर'फोरनि गेजेराव मोनसे सिनेमा सावथुन दिहुनजेननाय जेरै जोंनि बे ओनसोलनिनो खाथिनि जोङो जायखौ जों अमर नार्जारि होननानै बुङो आलायारन बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो जोंनि गेजेरजों बिथांखौबो जोङो मान होनो बा बरायनो जों हाबाफारि लादों। दा थिग बिदिनो फिसा फिसा जों हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोंनि साननैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो 14 संक्रान्ति सान गोलैगोन सैत्र मासनि जोबथा सान। दा बेवहाय जोंनि माखासे बैसागु फोरबोखौ रंजानायजों लोगोसे जों मा लाग्रोनो नागिरदों जोंनियाव मोनसे बैसागुनि माने मोसानाय बादायनाय, देमसि मोसानाय बादायनाय आरो बायदिसिना जोंनि गेलेनाय दानि जुगाव जे गेलेनाय माखासे गोदान गोदान हाबाफारिफोर बेफोरखौ जोङो लानानै जोङो बैसागुखौ जों रंजानायजों लोगोसे जों बे खेलाफोरखौ जों बादायगोन बा होगोन आरो बेनि जोंनि साननैनि जे मोनसे हाबाफारि बेखौ जों हगार हरगोन। आरो 15 आरो 14 मोननैबो समावनो जोंनि माखासे हांख्रायजानाय आर्टिस्टफोर दङ बिसोरखौ लाबोनानै जोङो मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों बेखौ रंजा फोरबोखौ जों खुंलांनो सानदों। बिनि सिगांनो आङो बुंनो सानदों जे जेब्लायबो जोंनि जे बैसागु खुंनायनि जे उद्देश्य बे जाबाय मुलुग गाहाम आरो गोजोन आरो खौसेथि बेखौ जों लाखिनाय। दा बेखायनो जों जेब्लायबो बोसोरफ्रोमबो जे फुं समावनो जों जागायनायनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय जोङो जगनि हाबाफारि जों लानाय जायो। आरो जों साफ्रोमबो ब्रह्म धर्मनि सिबियारि हिसाबै जोङो फुंनि समाव जोङो जग होग्रोनानै बे हाबाफारिखौ जागायनाय जायो। साननैयावबो जों बेखौ हाबाखौ मावफुंनाय जायो आरो बेबायदिनो जोंनि माखासे क्लाबाव थानाय नियम नितिफोर जि दङ जेरै रुंसारिफोरनो जों मान होनाय बेफोर हाबाफारिफ्राबो जोंनि मोनसे आदर्श हिसाबै जों लाबोबाय थानाय जादों आरो। दा जोङो बेबायदिनो बे साननैयाव जे गोबां माखासे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो लादों। जे जों बे खुंफुंनायाव जोंनि मावसोम हान्जाफोर जों क्लाबनि दैदेनगिरिफोर दङ, बैसागु आफाद दानायफोर दङ, समाजनि आफादनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि गोबां सोद्रोमाफोर दं। बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौ जोङो खुंफुंनो देग्लाय जों थाग थियारि खालायदों आरो बयबो जानजि खाफ्रादों। दा बेयाव जोंनि माखासे राजनितिखौ जों जेबो फारागथि लायालासिनो जिहेतु बैसागुआ जोंनि मोनसे बर' हारिनि फोरबो बे हिसाबै जों बयखौबो मोनसे अनलायनाय बोथोराव फैबाय थानाय समाव जाहाथे जों मोजाङै सुस्थ' देहानि गेजेरजों
जों जोंनि बर'नि जे माखासे मावनांगौ हाबाफोर बेखौ गाव गावनि थासारियाव थानानै मावलांलांबाय थानो हायो बेफोरखौ स्कपखौ लालायनानै आथिखालनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो माखासे दोरोङारि दामनाय देनायजों मोसायालासे मडार्न जुगनि जे दामनाय देनाय बेजों बैसागु मोसानाय दा जों बेखौनो हाबाफारिखौ जों लादों जे जोंनि गेजेराव जों दंखायो होनदों जेरै जेराव जों सिफुं दामनाय खाम दामनाय बागुरुम्बा मोसानाय बेयो साननै हाबाफारियावबो थाबाय थाखागोन बे थागोन आरो बेजों लोगोसेनो जों मोनसे मा लाबावदों जे बैयाव मोनसे जोङो बेखौ मा होनगोन हारिमुवारि दिन्थि जे जोंनि जेनेरेसनफ्रा दा जोंनि बर'फोरनि माखासे दामग्रा जुग्रा बायदिसिनाफोरखौ बिसोरो मिथिला गोमालांनो नागिरबाय दा बेखौ जों दिन्थिनो नागिरदों मोनसे एक्जिबिसन बायदि जों बेखौबो लादों हाबाफारि लादों बाहाय बेनि गेजेरावनो बे आर्ट कालचार जे गोसोनि गथ' सिंनि गोसोआव जि मोनसे रोंगौथि दं बेखौबो जों न'आव बानायनानै लाबोनानै दिन्थिनाय बेखौबो मोनसे प्रशंसा खालामनाय बेफोर हाबाफारिखौबो जोङो लानाय जादों आरो बेखौबो लानाय जादों दे गोजोनबाय।